नायगिरि नोंथांमोनखौ बड'लेण्ड नायनायाव बरायहरनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोनांथार खौरां लानानै फैदों। फैगौ 7 डिसेम्बर 2020 इं खालाराव जानो गोनां बिसायख'थिनि बारा बिटिआर हालामाव गोब्राबै बारदों। बिजेपिआ गरसे खुलिजों बर'नि सानै दैदेनगिरिखौ राजखान्थियारि हामला खालामनो नागिरदों। नाथाय सोर बे सानै दैदेनगिरिया? नोंथांमोना बेखौ मिन्थिनो थाखाय जोबजासे बे भिडिअखौ नायलांदो। आसामाव बिजेपि, एजिपि आरो बिपिएफआ जथायै सरकार खुंदोंब्लाबो मोनथाम हान्जानि इसिङारि सोमोन्दोआ मोजां नङा। आथिखालाव बिटिआर बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव मुं सोलायनाय आरो सोंखारिलायनाया बारानिफ्राय बारासिन जाबोबाय। आसामनि मन्त्रि आफादनिफ्राय बिपिएफनि साथाम मन्थ्रिया बिबान एंगारथ'वाखैब्लाबो बिथांमोननि जथाय सोमोन्दोआदि सानसे जलांगोन बेयो रोखा जाबाय। मानो होनना बुङोबा बिजेपि हान्जाया बिपिएफनि मैखोम दैदेनगिरि बिश्वजित दैमारिखौ हाग्रामानिफ्राय बोखाना लाबोबाय आरो बिटिआरनि खुंथाय गोहोखौ बिजेपिआ गावसोरनि आखायाव लांनो खायदा बोराय बाहायगासिनो दङ। बेराफारसे बिजेपिआ हाग्रामा दैदेननाय बिपिएफखौ फेजेननो थाखाय सिखावै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलखौ मदद होदों होननानै दावराव जागासिनो दंमोन। नाथाय दा बेफोर गासैबो नंखाय फोरमान जाबाय। मानोना बिजेपिआ बिश्वजित दैमारिखौ बिटिआरनि चिफ जानाय सिमां नुहोनानै गावसोरनि हान्जायाव लाना थांबाय। बिजेपिआ बिश्वजित दैमारिखौ हाथियार बायदि बाहायनानै प्रमद आरो हाग्रामाखौ राजखान्थियारि हामला खालामनाया साननो गोनां जादों। नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सोर गाहाय मासियाव जिरायनो हागोन बेखौ मिन्थिनो थाखाय जों समखौ नेनांसिगोन।